हाय लोगोफोर, आं पियार बर' चेनेल नोंथांमोनखौ आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरखौ दान्दिसे बरायना लाग्रोलायबाय। एकदम फुंजाला सान्दुं गोसायाव एकदम आरो हाग्रा बारियाव हारसिं गोदाव सोराव थाबायनाय जोना माबायदि नांदो दिनै, उफाय गैया। आरो हाग्रा सिं सिं दिनै थाबायथिंनो बेरायगासिनोसै आं, उफाय गैया। गरम हांथोनो हांथोनो एकदमबारे हाग्रा गेजेर गेजेर बेराय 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 आदा मरा मोनगुलायबाय। आरो ओरैबायदि मेंबाय हाग्रा गेजेर गेजेर थाबायनानै, आयौ आयौ आयौ, मा होनना बुंनो आरोना। हाग्रा खि हाग्रा, हाग्रा गेजेर सुनसान जायगायाव दिनै बेरायलायबाय। बिदिनोसै आंना बेरायलु बेरायला, गोसोखांबानो हाग्रा बंग्रा बेरायलाबाय थायो। आरो लोगोफोर, बेबायदिनोसै, बिराद मेंबाय। आरो हाग्रा सिङाव हाबलाङो दिनै आं, हाबलांबाय थानि दान्दिसे उनाव ओंखारगोन आं। समथ' गैखाया नालाय, दाबोथ' बावखाला सान हाबनोसै। अब्लाबो जेखिया दान्दिसे बेरायनानै दान्दिसे क्लिप लालांदों होननानै ओंखारबोलायबाय। आरो नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय। नै बेबायदि हाग्रा गेजेराव हाबलांगासिनो दं आं, बुंजाखाया। आरो बाबा बाबा, गरम देन्जार गोसा सान्दुङा लोगोफोर, बुंजाखाया। आरो सान्दुंनि थाखायनो बुंजाया। हाग्रा बंग्रा बबाव बिराद हाग्रा गेजेराव आं दिनै नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनो होननानै हाबबोबाय। आरो उफाय गैया, हाग्रा गेजेराव बिदि गोदो बिथिं एसे गारि सोलियोमोन, बेनि थाखायनो गारि गैया, हाग्रा गैया। आरो बेनि बाहेराथ' हाग्रायानो गोजाखा, बुंजाखाया। हाग्रा आरो हाग्रा। आरो नै नोंथांमोना नायलांबाय था, आं देखायलांबाय थानि। मा होनना बुंनो, आरो हाग्रा गेजेर नै नोंथांमोन देखायनोसै दा। नोंथांमोननो सानसे बुंदोंमोन ना आङो सजना बागानखौनो, सजना गोजा अल टटेल सजना बागान। आरो इयो बिराद गिदिर बागान सजना, ओरै बिराद गोलाव गिदिर बागान। आरो इयो हाग्रा लाबोदों, नोंथांमोना हमनो हायाखै, खिन्थु बे सजना बागान गोजा। आरो अल टटेल सजना बागान हाजोसिम, ओरैबो ओरै हाजोसिम, ओरै थांबा दैमासिम, बेबायदि। आरो बाबा, गरमा बुंजाखाया, बरिया देन्जार गोसा, आलौजोब्बाय मोदोमफ्रा बेरायनाय बेरायनानै हाग्रा गेजेर गेजेर बेरायदों। आरो हाग्रा गेजेराव देन्जार बोरमा दं, हाग्रासिम बोरमाया गोजा एकदम गांसो जालागासिनोसै। बे जायगायाव बोरमानि जायगा, ओरैनो बोरमाल' नुगोन। आरो एकदम मानसि नुबानो खारखाजोबो, खाथासै गोजा बोरमायाबो, मानसि नुबानो बोलोना खारखायो। ओरैबायदि सालाक बोरमानि बोरमाया, बुंजाखाया। आरो जेखियानो लोगोफोर, थांबाय थालायनि, नोंथांमोना नायलांबाय थागोन।